tung. मोनसे बेसादखौबो आं दोनदो आरो दङ आंनावनो ओमफ्राय बिदिनो आंखौ हिनजाव फिसा नों लाथारनांगोन लायाबा जानाय नङा नङाबा नोंनि न'खरा आलाय सिलाय सिलिंखार जाजोबगोन गथ' गथाय नों मोननाय नङा ओरै होननानै आंनि थाखायनो आं बिश्वहरि दिनै आं इनि बिबानखौ आं लानानै दिनै रायजो रजा गासिबो गेदेर गेदेर बेमार आजारखौ माने फोसाबगासिनो दङ आरो ओरैनो बबे बबे जायगानिफ्राय फैयो नोंथांनाव नायनो थाखाय आंनाव भैरबकुन्दनि रौतानि कार्बि आंलंनि सिमोनसापुरिनि क'क्राझारनि ढेकियाजुलिनि गोजान गोजान फैयो आरो नायनाय टाइमाव माबाफोर बारायफोर दं नामा मा टाइमाव फैनांगौ नायनाय टाइमा माने आङो सनिबार मंगलबार बिस्थिबार समबार बेखिनिखौ नायो आरो ओमफ्राय सिरियास फैथारबाथाय माने बुधबार शुक्रबार रबिबार बेफोरखौबो नायनानै हरो आरो माने ओरैनो मा हरनाय जायो आं माने बिदिनो मेडिसिन जेबो गैया माने आं इसोरनिफ्राय मोननाय जि गंगा बायख माने गंगा सान्थिजोंनो माने आं दमन खालामो आरो ओमफ्राय ग्रह गतन ओंखारोबा माने बार लानानै आङो फैनो होनाय जायो आरो बिदिनो आरो ओरैनो मा जायगा आरो रायजो राजाफोरखौ मा खावलायो बे जायगासिम बिदिनो हासुरा गामि माने आं बारा बुंनोबो रोंलाय लाङा नोंथांजों हामनाय सोरबाफोर मानसि दङ दङ फोरमायना ला माबायदिमोन बाबुनि बेमारा माबायदिमोन सोरदो हामनाय सोर गुरुदो हामनायखौ फोरमायना ला रेखा गुरुदो हामदों जरा जरा साखो साखा आरो थाबायनाया दुरबल जालांदोंमोन बुगाजोब्बायमोन लांदोंमोन डाक्टरनियावबो मोजां खालामाखै बेनिफ्राय बेयाव आङो जों दिनाव लाबोदों दिनानिफ्राय गथ'आ मोनानिफ्रायनो मोजां जालांदों बेसेबां बोसोर जादों बे बेमारा बे बेमारा बोसोर बिदि जायाखै मात्र सप्तासेसोल' जादों ओरैनो इसे जानाया मथा मथि दानथामसो जादों आरो सिगां माने मेडिकेलफोराव लांदोंमोन ना डक्टरफोरनाव देखायदों डक्टरफोराव जेबो हामाखै बेयाव फैनाय मा फोरमायनाय जायो मा खावलायखो नोंथां फिसालाया हामदों होनबा गासैबो फैनो खावलायनाय रायजो राजाफोरनो मा खावलायो दा आंनि गथ'आ इयाव जेरैबायदि हामदों बेबायदिनो आङो रायजोफोरनि संनो फैदों आखुरा सामा मा नाम मोनदों स्कुल फरायना थारमाने हामनाय बायदि मोननानै दङ थाबायनोबो हायामोन आरो जेराव आथिं आखाइ बुगाजोब्बायमोन आथिं आखाइ बुगाजोब्बाय मा बेमार होनदोंमोन माबानिफ्राय डक्टरनिफ्राय हिसाबैबा डक्टरनियाव मा लिरदों आरो मोनसे फाइल लिरथा हरदो आरो दा बेयाव आरो इंलिसनि लिरदों मा मिथिगौ दा सोंनायाथ' नायनायाथ' सब नायजोबदो देहायाव जिमानखिनि हार्टफोर माबाजों ओरैनो हार्ट प्रब्लेम होनो बे हार्टनि नायग्राफोरा बे मा नायदो बिसोर मिथिगौ आरो हामाखै संसारि फुजा होदों गाइस दैमायाव गारहैगोन हाहायगोन संसारि रुपुय दैमायाव फासायगोन लोगोफोर माननाय मुननाय बेमार जानायफोरखौ सुस्रांलांगोन
हिनजावफोरखौ लानानै मोसाबा जोंनि मोदायफोरखौ नुनायफोरखौ दा बेफोरबायदिखौ बावगारजोबनो दं जोंनि रायजोफोरा संसारि फुजा गारायनाय लोगोफोर बोसोरनि संसारि फुजा गारायनाय दिनै रुप'य दैमायाव खुलुमना हरनोसै दे खुलुमदो खुलुमबाय खुलुमग्रोनोसै खेलायाव थिखांबाय लोगोफोर लांनोसै रुप'य दैमायाव फासायनो जाबाय लांजासिगोन दा लांनोसै लासैबो लोगोफोर आंसो नै जा एसे नै जाबो ओरै बोखांलाय ओरै नायनो लासै लांनोसै रुप'यआव दैमायाव लोगोफोर लांनोसै लोगोफोर बेसमेन सान्दराजा ना मा होनो लोगोफोर मन्दिर गैजारा फाथिसेरा गोसोआवनो गंगानि फुजा गारायहांदों रुप'य दैमायाव बारा गोजान गैला दैमायाबो मोनसिगोन लोगोफोर ओरै हाबफैसिगोन लोगोफोर लोगोफोर मोनफैबाय ओरै दैमा रुप'य
जों रपय दैमायाव मोनफैबाय लोगोफोर बेयाव फाससे हरसिगोन हाय संसारि फुजा होदो फाससे हरनोसै दिनै मोदाय खाथिखौ रायसनदों नायदोंमोन आं सोर मोदाय सासे मिथिया फैयाबो ओइ सुनता आगार हरनो फैयागारा नों गोजौखौल' एरायनोसो एराया दे माने एरायनो दं बे मा मेनजैलै बेथ' दं मा मेनजै नोंसोरो देलै साख्रिनि फैसा दंसो देलै साख्रिनि फैसा दंसो बिराद साफा नुदों खिन्थु गासिबो खुलुमस्रानोसै लोगोफोर इयाव खनसे बेनिफ्राय दै लांगोन ओमफ्राय दैमा गंगा खुलुमनो रेडि गाइस रेडि जाजोब्बाय लोगोफोर मोजां लोगोफोर Haro terpendek. Nih, logofor kasih belum serawai. Pas saya ornasi. Mailang dong. Jai Bima Gangga Devi ne. Jai Gangga Devi ne. Ala ala gajawe nang channel juga hanane hanagan saksuni biasa lebarke. Serba sakri bakri nagede serba masan nagede. Diberko japunai khalainaga nai Gangga Devi nang seno onsai honnaga subutke. Rahari kha khalainaga Bima Gangga Devi ni. Jai. Kasih bukan saya mau sadam hai, lakuin langsung. Mudah apa? Musa. Musa.
बेसोर दै बारना फैदो ओरै दैमा गेजेरजोंनो बारस' जायो सं लांनो बे हरनोसै फासाय हरनोसै लासै लासै थौलेसिनसो सं थौलेसिनसो सं फासाय हरनोसै बिमा गंगायाव रुपै दैमायाव लोगोफोर बेमारबाबो थांफाबाय बोसोरनि खनसे ओरै जाय जेरै दुगैबाय लोगोफोर जाय जेरै दुगैबाय ओरै सेवलांबाय थाबाय हारसिंनो बिमा गंगाया लांबाय बोहै बोहै लोगोफोर अर दांजुना थांसै थांनोसै गासिबो ओमफ्राय अर दाङै दाङै थांसै लोगोफोर थांसै अ